berat kurang. Belum lagi. Ini petara berat kurang. Hazar asama boh. Hazar asama boh बहुत kurang dong. Udalguri Guwahati आरो बायदि डिस्ट्रिक्ट गोजान टाउनफ्रावबो बिराद गरम जोंनि आसामावल' नङा इण्डियानावबो गरम थाइलेण्डआवबो गरम दुबाइआवबो गरम जोंनि उदालगुरियावबो नङा जोंनि आसामावबो नङा थाइलेण्ड इण्डियान दुबाइ पाकिस्तान अनेक जोंनि आउटडोरफोरावबो बेलेग आउटडोरावबो बिराद गरम बेनिखायनो जोंनि इण्डियानावल' नङा थाइलेण्ड आरो जापान दुबाइ बेफोरबायदि गोजानफोराव बिराद गरम दङ नाय जोंनि आसामावबो बिराद गरम आसामावबो लाख गरम दङ हाजार मानसिफोराबो गरम जोंनि आसामावबो हाजार लाख गरम जोंनि आसामाव 35 गरम जोंनि आसामाव 35 गरम नै जोंनि आमथेल सगम दङ आंनावबोथ' बिराद गोलोमबाय नै माथो खालामबावनो गोलोमजोब्बाय आङो बिराद गोलोमबाय गरमा दिनै बोथोराथ' गरम नै दिनै बोथोराथ' गरम नाखो एलाय नोंहा गरमखौ मा बुंनो सानगोन दे बुंलाय नोंथाङा गरमखौ मा बुंगोन गरमालाय नै दिन थान्दा जायो बेलाय नङा बेलाय बे गरमखौ मा बुंनो सानगोन गरमा जानो गोनांखालै जानो गोनांखा ओमफ्राय आरो मा बुंनो सानगोन बेलाय उनाव थान्दा हायलायगोन ना आरो गरम हायलायगोन गरमनि माने नै गुथारखौ दाननानै माबायदि मोनदों हा मोजाङानो गरमबो माने फेनबो लादोंनो गुथाराबो फिसाखौ लाबोखायो एसे फिसायाबो नै माबायदि गुथारलै मोजां नंथारा नै गुथारानो माबायदि नै फिसा जाबो नै माने इदि फिसा जाखो गुथारा गुथारनि गुथार थेराबनाय गरमनि ना गरम माने गरमाव बेफोरखौ लोंनो नांगौ माबायदि खालामो नायना ला जेनेबा बिथिं सोयो आरो सोयो नै बिथिं खिनो हरो बिथिं खिग्रा लामा बिसोरबो गरमनि थाखाय गरमखौ मा बुंनो सानगोन गरम माने गरमाव थान्दा लोंदो आरो मा बुंनो सानगोन ओमफ्राय आरो मा बुङो जेबो नङा दे दाउजों दुगैथां दुगैथां आरो माने गरमाव लों आरो कका कला लों आरो स्प्राइट लों आरो मिरिन्डा लों बायदि लों गरमनि थाखाय बेनोथ' थान्दा होदो हमदो लांदों होनायखौबा लादो बेसांनो थान्दा आरोबाव नै सेंग्राफोरनोबो होनांगो थान्दा होनांगोन सिख्लाफोरनोबो होबाय जाबाय थाखाय माने थान्दा लोंदों मा लोंदों माने माउन्टेन डिउ माने हाजोनि माबानि डिउनो हाजोनि डिउ बेनिखायनो जोंनि उदालगुरियावल' नङा आरो गरमा गुवाहाटिफ्रावबो गरम गुवाहाटियाव आरो बहुत बांसिन गरम जागोन ओमफ्राय क'क्राझारावबो आरो बांसिन गरम आरो बाक्सा चिरां गसाइगाव आरो जोंनि आसामावल' नङा इण्डियान बांलादेश पाकिस्तान चाइना दुबाइ आरो थाइलेण्ड आरो भियेटनाम मालयेसिया बेफोरबायदियाव आरो गरम बेनिखायनो थाइलेण्डफोराव जोंनि आसामनिफोरा थाइलेण्डआव मानो बेरायनो थाङो माने गरमनि थाखाय माने बै थान्दा गाननाय ओरै थान्दा गाननायफ्रावथ' थाङोबा बिराद मोजां दुगैनो बेनिखायसो आरे नंगौ नङा गायखेर मा आदां खैथु लाखुमाबाय थायोब्रा नोंथाङालाय दे थान्दा लोंसै लागायदो दे थान्दा लोंबाय नों गरम ना बिराद गरम डिउ लोंनो आं डिउ
뽑아줄래? गरमालाय मा खालामबावनो गरम बिराद गरमलै गरम हाजार हाजार गरम जोंनि आसामावल' नङा दुबाइफ्रावबो गरम आरो US आवबो गरम जागोन आमेरिकानफ्रावबो गरम चाइनाफ्रावबो गरम खायसे माने टावांफोराव गरम नङा आरो जेनेबा टावांफोराव गुसु जायो बेयाव बरफालाय बरफ दंखायो चाइनाफोरावबो थान्दाफोर गुसु जानोबो हागौ बेखौथ' मिथिया थान्दा लोंबाय नोंने गरमनि थाखाय दिनै बिराद गरम ना दायो आङो गरमनि थाखाय दुगैना फैदों नै बिराद गरम ना गरम फैदों पाइपजों दुगैनोसै पाइपजों बे पाइपजों दुगैगोन बिराद गरम दिनै बोथोरा गरम ना दिनै बोथोरा बिराद गरम दुगैनांसिगोन लाय गरम जोंहा बै मथनदो माने गोजौआवसो दिनै दैखौ गोजौआवसो दिनै बोथोरा बिराद गरमलै दिनै दुगैनांसिगोन दे आंनि दुगैनायखौ नायबाय